क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिया हामलायथि फोरबो खुंदों। देग्लायनि मेट्रिक आनजाद आरो एचएस आनजादाव क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाना उथ्रिसार जानो हानाय सा 7 फरायसाफोरजों लोगोसे स्टार आरो डिस्टिंक्शन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। गुबुन गुबुन बोसोराव खुंफुंनाय बादिनो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों देग्लायबो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों होननानै मिथिहोदों क'क्राझार इउएन एकाडेमिनि गाहाय सामलायगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया। मख'जाथावदि बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा बिफाफोरखौबो मान होनानै बरायफानाय जादों। लोगोसे बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाना उथ्रिसार जानो हानाय सा 5 फरायसाफोरनो फरायनायाव बोसोरनि राङारि खरसा जानायखौ बे हाबाफारिनि गेजेरजों फिन बिलाइ हरफिननायखौबो फोरमायदों। हामलायथि बावनाय मेहेरगोनां हाबाफारियावनो बाहागो लादों क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालि बर्डनि मासिगिरि आरो आसामनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारि, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बिबुंगोरा लोगोसे गोबां फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो बाहागो लादोंमोन। इयुन समाव जे सोलोंथाइ होनाय इउएन एकाडेमियाव जि सोलोंथाइ होनाय आरो जोंनि समाजावनो जों मोनसे दोहौ हिसाबै एवारनेस हिसाबै जों लादों। जोङो प्रत्येक बोसोराव जों जुथुम जायो। बेबायदिनो जोंहा टिचार कनफारेन्स दं 4-5 इउएन एकाडेमि ग्रुप्स अफ स्कुलफोरनि टिचारफोर बेवहाय फैजोबगोन आरो बेनिफ्राय जोङो 13, 14, 15 बे जुलाइ मासावनो स्टुडेन्ट मिट लादों। इउएन एकाडेमि हान्जानि इसिबां 9 आरो 10 नि फरायसाफोर बिनिफ्राय 7, 6 जन जा इसिबां फैनो हायो बेखौ लानानै जों क'क्राझार इउएन एकाडेमियावबो मोनसे देग्लाय जुथुम लेंदों। बे सेकेन्ड टाइम जासिगोन मोननैबो जुथुमा। जों बेफोराव डिसकासन खालामो जे फोरोंगिरिफोरखौ जों बुङो जों एकाडेमियावल' थाबा जानाय नङा। एकाडेमिनि साइड थानाय गुबुन स्कुलफोरावबो जाहाथे इनफ्लुयेन्स गोग्लैयो। बर' बिजोंनि जे रैखाथि बेखौ दावगाहोलांनाय बे जाफुङो जों बेखौ नोजोर होफालांबाय थादों। जोंनि थांखियानो बे फारसेथिं स्टुडेन्ट मिट खालामनानैबो जों स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो जों लाखिहोयो आरो मोनसे कम्पिटिसन जों बिथांमोननो खुङो। जाय कम्पिटिसनाव जोङो बिभिन्न रोखोमनि टेकनिकखौ लाबोनानै गथ'फोरनि टेलेन्टखौ नागिरो आरो जोंहा बिदिनो दंबायो। जोङो इउएन एकाडेमि ग्रुप अफ हान्जाया बोसोरै जोङो टेलेन्ट सार्च खुङो। जोंनि 9, 10 नि फरायसानि गेजेराव सोर गोरोंसिन आरो बिदिनो जोङो मेट्रिकआवबो मेट्रिक मक टेस्ट जोङो मेट्रिक टेस्टआ जाहैबाय आसामाव मेट्रिकखौ जेरैबायदि खुङो बे एखे स्टेन्डार्डआव जोङो प्रश्नखौ बानायो आरो सोर गथ'आ माबायदि पारफरमेन्स खालामदों जों बेवहाय मोननो हायो आरो। थांनाय बोसोरथाम जाबाय जों बेखौ खुंनाया। बे बोसोरथामाव जों नुदों जाय गथ'आ जोंनि इउएन एकाडेमि मक टेस्ट खुंनायाव हाइस्ट थांदों आरो बे गथ'आ मेट्रिकआवबो हाइस्ट थांदों आरोखि। गतिके जोङो बेबायदि मोनसे एसेसमेन्ट खालामनानै जोङो दा इउएन एकाडेमिखौ आवगायगासिनो दं आरो। बे खेत्रआव जोंनि आनजादाव उथ्रिसार जालांनाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि गासै फरायसानिसिम हामलायथि बावहरो आरो बेजों लोगोसे जायफोर फरायसाफ्रा देग्लाय साक्सेसफुल जादों बिथांमोननो आङो गुबुन बोसोरनिख्रुइ एसे साबसिनै थेंक्स होनो सानदों। खारन रिजाल्टनि पारफरमेन्सखौ बिथांमोना एसे साबसिन खालामदों होननानै जोङो दा मोनबाय। जे मेट्रिकआव जोङो 89 जन फार्स्ट डिभिजन मोननो हादों। टटेल स्टुडेन्टनि गेजेराव 160नि गेजेराव 3 फरायसाल' फेल जादोंमोन। ओमफ्राय हायार सेकेन्डारि साइन्स आरो आर्ट्सआव देग्लाय जोङो 100% मोननायावबो खालामनो हादों। बोसोरै फ्राय जोंना 100% जायो खिन्थु रिजाल्टनि जे मार्कनि जे एचिभमेन्ट गथ'फोरनि बे बांद्राय मोजां जायामोन। देग्लाय बांद्राय मोजां जायाखै खिन्थु एभारेजआव जोङो बहुद मोननो हादों। खारन स्टार फरायसाखौनो जोङो साइन्सआव सा 12 आरो आर्ट्सआव सा 23 मोननो हादों। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन जोङो आर्ट्सआव मोननो हादों 111 जन आरो साइन्सआव मोननो हादों 106 जन आरो 106। दा बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि जे इउएन एकाडेमिनि अभारअल रिजाल्ट फारसेथिं जोंहा अल आसाम जि इउएन एकाडेमिफोर दं दा 84टा स्कुल जोंहा जाबाय। बिनि गेजेराव 67टा जे इउएन एकाडेमिफोरनि मेट्रिक रिजाल्ट होनायनि फिथाइ जोंनि आखायाव दा फैबाय। दा बेवहाय जों नुदों 1200नि बारा फरायसाफोरा मेट्रिक फाइनाल होदोंमोन। बे 1200नि बारा फरायसाफोरनि गेजेराव जोंनि रिजाल्टनि पारफरमेन्सआ 95%खौनो जों नुनो मोन्दों आरो फार्स्ट डिभिजन हिसाबै जोङो 561 दासिम जों काउन्ट खालामदों। माखासे एकाडेमिफोरनि रिजाल्ट जोंनाव दासिमबो सौफैयाखै खारन जगाजगनि आंखालाव आरो बिथांमोना बांद्राय जोंजों जगाजग गैयैयाव बिथांमोनखौ जों मोनाखै आरो जोङो बावैसोनो बेखौबो मोननो हागोन होननानै जों सानदों आरो। ओरैनो मेट्रिक पासाव सासे, हायार सेकेन्डारि 11आव आर्ट्सआव सासे, साइन्सआव सासे आरो 12आवबो आर्ट्सआव सासे, साइन्सआव सासे गासै 7 फरायसानो जोङो जे एनुवेलाव बोसोरसेयाव इसेबां फिस थाङो बेखौ जोङो रिटार्न खालामफिनो। बेखौ जों रिटार्न खालामफिनदों
बेजों लोगोसे ट्रफि जों होयो आरो बिथांमोननि जे जाय बांसिन नाम्बार मोननाय बिमा बिफाखौ लिंहरनानैबो जों सनमान होयो दा बेखौबो जों दिनै खालामखांबाय आरो दिनैहाय बेवहाय जोङो माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायहरो जोङो बे खेथ्रआव जों नोजोर होबाय थादों जे बर' फरायसाफोरा टपार मोननो हायैनि खारनफ्राव जोङो नायना बाना खारनबो नागिरोमोन खिन्थु जों दा नुयै नुबाय देग्लाय जोङो नायदों मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 100 मोननो हानाय जादों आरोखि दा जोंनि फरायसायावबो बर' साबजेक्टआवनो जाय बर' साबजेक्टआव 100खौ बांसिन मोना गावनो मोनदों आरो एडभान्स मेथ्स आरो मेथ्स जेनेरेलि बेवहाय मोनखायो बे हिसाबै बेवहाय नुदों दा बेखौ नोजोर होयोब्ला जे 100आव 100 मोननायखौ नोजोर होयोब्ला जे टप जानो हानाय बे माने मिजिंआ जोंहा दंसै खारन देग्लाय ससियेल स्टाडिसावबो जों नुदों जिअ'ग्राफिफ्रावबो जों नुदों आरोखि ओंखायनो सानसे समाव जे जों टप खालामनो हागोन बे जोंनि 100% स्करनि मिजिंआ जोंखौ बेखौ आरो फोथायनाय होदों आरो गोसोआव मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।